बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै नैथि 13 बोसोर बैसो सिंनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाय नैथि सेमिफाइनेल मेचखौ धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय एसबि बड' गोजौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव 15 अक्ट'बराव खुंफुंनो गोनांखौ माखासे नागारनो हायि जाहोनाव 14 अक्ट'बराव लानाय जाबाय। बे बाथ्राखौ फोरमायदों धेमाजि जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि तेनजिं बर' बिथाङा। मख'जाथावदि 14 अक्ट'बराव धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय एसबि बड' गोजौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव 13 बोसोर बैसो सिंनि हौवासाफोरनि नैथि सेमिफाइनेल मेचनि थाखाय धेमाजि जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादफोरा नैथि 13 बोसोर बैसो सिंनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ समायना खालामनो थाखाय गोख्रों खामानि मावनाया सोलिगासिनो। धेमाजि जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि तेनजिं बर' बिथाङा ओरैबायदि फोरमायबावदों दि उन्दै उन्दै लाइमोनफोरखौ गेलेनायनि गेजेरजों गावारि जिउ राहा दानायजों लोगोसे हारिखौ बुहुमाव सिनायथि होनाय, फेग्रा मुवा बाहायनायनिफ्राय जोंनि लाइमोनफोरखौ जानगाराव दोननाय, गाहाम देहा आरो गोग्गो आखल दानाय लोगोसे गोग्गो सोलोंथाइ लाहोनाय बायदि बिथिंफोरखौ नोजोर होनानै 13 बोसोर बैसोसिमनि जोलुर बादायलायनायखौ खुंफुंदों होननानै फोरमायदों। माखासे नागारनो हायै जाहोननि थाखाय बे नैथि 13 बोसोरनि सिंनि जोलुर बादायलायनाय बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि जोहै दा बे 14 अक्ट'आव जानो गोनांखौ माखासे नागारनो हायै जाहोननि थाखाय 15 अक्ट'आव जानो गोनांखौ 14 अक्ट'आव लांनाय जादों। दा बे जोलुर बादायलायनायनि जि हाबाफारि बा बे फिल्डखौ साफा खालामनाय बे हाबाफारिया जागासिनो दङ आरो नैबे एसबि बड' गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि गेलेग्रा फोथारनिफ्रायनो आङो बे बाथ्राखौ फोरमायथिबाय जे 15 अक्ट'आव जानो गोनांखौ जोङो 14 अक्ट'आव लांबाय आरो समा बे एखे समावनो जागोन 14 अक्ट'आव बे गेलेनाया। दा ओंखायनो आङो खावलायगोन बे गेलेग्रा फोथारनिफ्रायनो जे नैथि 13 बोसोरनि सिंनि जि जोलुर बादायलायनाय बे बादायलायनायखौ जोङो 14 अक्ट'आव लांनाय जादों आरो लोगोसे आं धेमाजि जिल्लानि जानानै गासै जोंनि जिल्लानि सिङाव थानाय जोलुर नायनानै मोजां मोनग्रा रायजोफोरखौ खावलायो जे जों 15 अक्ट'नि बादै बा 15 अक्ट'खौ सोलायनानै 14 अक्ट'आव बे नैथि जि सेमि फाइनाल आरो नैथि जि 13 बैसोनि सिंनि जोलुर गेलेनाय बादायलायनाय बेखौ खुंनाय जागोन। दा बेवहाय फिल्डखौ साफा खालामनाय, फिल्डखौ साजायनाय बे हाबाफारिया दा जागासिनो दङ। दा बेनिखायनो आङो गासैबो रायजोफोरखौ 14 अक्ट' खालि बयबो गाजा गोमजायै फैनानै जाहाथे जों गेलेगिरिफोरखौ थुलुंगा होनो हायो आरो जोंनि जिल्लानि मोनसे आब्रुथिखौ दिन्थिहरनो हायो, बेनि थाखाय जोङो जिल्लानि गासै नायगिरिफोरखौ खावलायबाय आरो गासै जोंनि जि आलासिफोर दा बेवहाय मोनसे टीमखौ जोङो बुंनो हाथ'वाखै मानोना दिनै 12 अक्ट' आरो 13 अक्ट'आव गलाघाटआव मोनसे ग्रुपआ गेलेगोन। दा बे ग्रुपआव गलाघाट, कार्बि आंलं, नगाव आरो हजाय बे मोनब्रै टीमनि गेजेराव गेलेनानै जाय देरहायो बिथांमोना 14 अक्ट'आव नैबे सानजारि नोगोरनि जोंनि एसबि बड' हाइ स्कुलनि गेलेग्रा फोथाराव गेलेफैगोन आरो मोनसे टीमा देरहाना दंखायो मोनसे जननिफ्राय बे उदालगुरि जिल्लाया फैगोन। बेवहाय मोनसेया थि जाखाना दं आरो मोनसेया गाबोनसो थि जागोन। दा गाबोननि दिनसिमहालागै गलाघाट जनाव जाय टीमा देरहायो बिथांमोनानो उदालगुरिनि एगेन्स्टआव गेलेनो नैबे जोंनि एसबि बड' जौसिन गेजेरारि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव गेलेनो फैगोन। नोंथांमोननि गेजेरजों बा निउस मिडियानि गेजेरजों बेखौनो खावलायबाय जे जोंनि जि 15 अक्ट'आव जानो गोनां गेलेनायमोन नैथि सेमि फाइनाल बे गेलेनाया 14 अक्ट'आव जासिगोन। दा बेनिखायनो जोङो गासै रायजोखौ खावलायबाय, जों माखासे नागारनो हायै जाहोननि थाखाय सानसे फावसायनो गोनां जादों। बिथांमोनखौ जों बेखौनो मेसेज होगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां माने गुबुन गुबुन जायफोरा सोलोंथाइजों सोमोन्दो गैया बिदि माखासे हाबाफारिफोराव नांथाबनानै थायो दानि गथ'फ्रा बा दानि फरायसुला फरायसुलिफ्रा। दा बै गुबुन एन्टि ससियेल बा फेग्रा मुवाफोरजों गफबनानै थानायखायनो जाहाथे बैफोरथिं गोसोआ थाङा, बेनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा 13 बोसोर बैसोनि सिंनि फरायसुला फरायसुलिफोरनि गेलेनाय बे हाबाफारिखौ खुंनाय जादों, गेलेनायखौ लानाय जादों जाहाथे बिसोरो गुबुन एन्टि ससियेल हाबाफोराव बा फेग्रा मुवाफोरखौ लानानै थाया,
दा जों बेखौनो खावलायगोन जोंनि बे दुलाराय बर' फरायसा आफादा जि जोंनि नैथि सेमनि फाइनाल 13 बोसोर बैसोनि सिंनि बेखौ जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय एसबि बर' गोजौ जौसिन गेजेरारि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंदों जाहाथे बिखौ नायनानै बिखौ मिन्थिनानै बा बिनि जि गेलेनाय आयदा जि गेलेनाय बिसोरनि टेकनिक बेफोरखौ नायनानै जोंबो गेलेनायाव दावगानांगौ जोंनि जिल्लानि सिङावबो आरो जोंनि जिल्लानि सिंनि फरायसुला फरायसुलिफ्राबो बे गेलेनायाव मुखुब जानानै जोंनि गुबुन जायफोर फेग्रा मुवा बेसादफोर जानाय जायफोर एन्टि ससियेल खामानियाव मुखुब जानाय बेफोरखौ जाहाथे बे फारसे थांनो हाया बे फारसे थांनो हायैखौ नोजोर बोनानैनो दा गेलेनाय बे बादायलायनायखौ लानाय जादों आरो बे गेलेनायनि गेजेरजोंनो जोङो जोंनि जिउखौ खुंनो हायो जोंनि जिउ दाना लानो हायो ओंखायनो जों दानि दावगाबोनाय फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौ खावलायगोन जे जों गेलेनानैबो जिहेथु जिउ खुंनो हायो जों गेलेनायाव बाहागो लानांगौ जों गेलेनायखौ सोलोंनांगौ जों गेलेनायखौ रोंना लानानै सासे गेलेनायनिनो फुंखा सुबुं बा सुबुं सम्पद जानो हायो बेखौ जोङो खावलायगोन 16 अक्ट'बराव जानो गोनां जि जोंनि नैथि सेमनि फाइनाल बे सेमनि फाइनालाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया बाहागो लागोन जोङो साबायखर जासिदों जोंनि खावलायनाय लेखा जों लुबैनाय बायदियै बिथाङा 16 अक्ट'बराव नैबे नैथि सेमनि फाइनालाव बाहागो लाफैगोन आरो नोंथांमोननि गेजेरजों धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जोंनि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि बिथांखौबो जों साबायखर जासिहरदों बिथाङा फैनानै जोंनि गेजेराव जोंखौ गोबां थुलुंगा होफैगोन आरो जोंनि गेलेगिरि बिथांमोन नायगिरि बिथांमोन जोंनि गासै रायजो राजाफोरखौ थुलुंगा होफैगोन बेखौ जोङो मिजिंथिदों आरो जोंनि गोसो गोरबोजों जोङो जि हास्थायनाय बेखौ मोननानै नोंथांमोननि गेजेरजों जोबोद गोजोननायखौ फोरमायदों।